वेलकाम गाइस लोगोफोर गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ लोगोसे आंबो मोजाङै दङ स' लोगोफोर दिनै नैबे आंनि इउटुबनि फेस क्लासाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दसे सम ला रायज्लायनोसै नोंथांमोनजों फैदोलाय ओमफ्राय जोंहा गिबियावनो सफैनो हादों फामि ब्लग हेल' होनदों आरो थेंक इउ स' माच आंनि फेस्लाइसआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय बाजै फामि ब्लग लाइक होबाय आदा थेंक इउ स' माच फामि ब्लग ना भिडिअ डान्स खालामसै फामि ब्लग्सनिखौ अके ओमफ्राय जोंहा लाइक होबाय ओमफ्राय जोंहा उइलियाम ब्रादार सफैनो हादों थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय लाइक डन थेंक इउ बयबो मानसिफ्रानो आंनि नैबे गोदान चेनेलखौ मिथियाखै आरोना नैबे दा आं लाइभ होनायखौल' मिथिगौ आरोना माखासे मानसिफ्रा ओमफ्राय आंनि चेनेलखौ गोदानखौ मिथियाखै आरोना स' लोगोफोर लासैनो मिथिलांगोन लासैनो जालांजोबगोन आरोना ओमफ्राय अलियाम ब्लक लोगो आदसा अके ब्लु होबाय आरोना दे लोगो जालायदो आङो ओंख्रि संनि आरोना लोगोफोर बुरिया मोसादों ओमफ्राय जोंहा अलियाम लोगो जादों अन ओमफ्राय आइदि हरदो आदा दंबा र' डान्स खालामग्रोदों नोंनिखौ अन फाइन ब्लग अन ओंखाम मोनसे दै र' दान्स जाग्रोथों दे आं आइडि सोलायगोन आं नोंनो सोनि अन थेंक इउ जोंहा फामि ब्लग आंना चेनेल गोदान खुलिबाय दे दिङा ब्लग आरोना बे चेनेलखौनो खुलिफिनदों गोदान नैबे दा लाइभ स्ट्रिम होनाया माने बियो जाला आरोना 4.5 बोसोरनि बारा जासिगोन मन'टाइस खालामनो हानाय नंला आरोना बेखौ आरो दाबो गैया आरोना गैया आरोना बियो ओमफ्राय मा ओंख्रि संहांदो आदा नै आलुसो लेरदों आरोना हारसिंसो दायो आं ओंखायनो ओमफ्राय सिगांनालाय मा जाखो बे सिगांनिखौ मन' खालामनो हानाय नंला आरोना अब्लाबो 700 थांखाबायमोन साबालाय आइदि लायै लायैनो ओमफ्राय भिउसआबो एसे फैयो फैनायालाय ओमफ्राय आंनि थाखाय साबजानाय मोनासै आरोना बेखायनो गोदान चेनेल खुलिबाय आरोना सानथामल' जादों दिनैजों सानथाम जासिगोन चेनेल गोदाना आरोना सानथाम जागोन ओमफ्राय दा आसा खालामो आंखौहाय बयबो अनसायगोन होननानै गिबियावनो ओमफ्राय हेल' ब्र लाइक डन थेंक इउ स' माच वान्डाफुल गिभिं थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा हेल' ब्र लाइक डन थेंक इउ ओमफ्राय जोंहा दैथुनाबो होगासिनो ओमफ्राय जोंहा फामि ब्लग सापर्ट खालामना फैबाय आदसा अके दे ब्लु होखाबाय आरोना सापर्ट खालामलायदो ओमफ्राय जोंहा फर वानदा गेमिंआ गस्ल' उला माने गस्ल' उला आं दिनै गामियाव थांनाय सिमां नुदों बा बिदिसो सिमां नुयो आङो गामियाव थांनानै बाजारावहाय थांनाय सिमां नुदों आरोना दिनैनि दिनाव नै जोंहा फायर' मोसौआ होलायबाय ओमफ्राय जोंहा आलु अला मा होनजाखो आलु होननाय जाखो ना माखो आलुआना माला फैगोन होनदों आरोना थांनाया आङो एप्रिलाव टिकेट दानखाबाय कनफार्म जाखानाय दङ माला फैगोन होनदों आरोना
दान जाबाय आरोना आइदि हरसै आरोना अब्ला आइदि र' माखासेखौ नायग्रोनि जोंहा वान्दाखौ नायनि आं बेयाव दंना गैया वान्दा बेयाव साबरखा बेखौ नायखांखानाय 90 भिउस जाखानाय बेखौ नायखांखाबाय ओमफ्राय जोंहा सोर दं उइलियाम ब्रादारखौ नायनि उइलियाम ब्रादारखौबो नायखांबाय सर्ट भिडिअ बेखौ कमेन्ट हरसै आं उइलियाम ब्रादारखौ दाखालि नायबायमोन कमेन्ट हरबाय ओमफ्राय जोंहा जों मा खालामदों होनदों आरोना माला फैगोन मा खालामदों आलु लेरदों आरोना आलु ओंखामाबो मोनलायबाय दानिया ओमफ्राय जोंहा आं दं होनदों अके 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 र' नायगोन आइडि सोलायदों आरोना आइडि हर सार नै जोंहा अखाफोर सफैनो हादों थेंकिउ स' मास वेलकाम बरायबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आइदि हर सारनो अके जागोन सार ओमफ्राय जोङो फामि उइलियाम रिटार्न हरबाय आं आदा अके अके ओमफ्राय नैबे आंना चेनेला दिङा ब्लग खुलिबायलै लोगोफोर आदा अखाफोर ब्र' मिथिखाबाय आरोना आंनि चेनेल गेजेरखौहाय दिङा ब्लगजोंनो खुलिदों दा आं नोंसोरनियाव एरियाव हाबहैयो बे हाबहैनाय एरियाव हाबहैनायानो आंनि आरोना चेनेला दा ओमफ्राय बेखौ गोजाम होननानै गनायदों आरोना मानसिफ्रा दा ओंखायनो सापर्ट खालामाखै बांसिनानो मिथिया नालाय ओमफ्राय जोंहा उइलियाम रिटार्न हरबाय आदा आदसा ओइ वान्डार हिर' नों फैगोन ना दा दखानाव आदसा दखानाव फैगोन आरोना दे ओमफ्राय अन ओमफ्राय जोंहाना आइदि आंनोबो आदा आदसा जाजोबगोन र' भिडिअ डान्स खालामग्रोदों जोंहा माबानि उइलियाम ब्रादारनि हारसिं जायोबा बिराद बरिया माने आंहा दाखालि बिराद मानसिफोर दंमोन ना हारसिं जानानैसो दा सान्थि मोनबाय आयु मानसिफ्रानो जा दिस्टार्ब जायो मानसि बुरजा जायोबा आलु संनोसै आं आलु ओमफ्राय अवान दान जाबाय आङो जोंहा अखाफोरनिखौ नायनो नागिरदां अखाफोर ब्रादार फैदोंमोन बोरै अहाय थाबोखो होमबा आइदिखौ सोलायनोसै आरोना आइदिया बेयाव गैला गोदानखौ नायनोसै आइदिखौ लास्टनिखौ र' मा होनदोंथाय नैबे आइदिखौ बारा मोनखायाखै बयबो दा नैबेयाव मोनजोबगोन आरोना बेखौ बांसिनानो मोनाखै बुस्थुआसो दंखायो जोंहा फामि ब्लगनि थाखाय आइदि दं दै नै बेखौहाय रावबो बांसिनानो मोनखायाखै बारा बाहायखानाय जायाखै उनाव थुखानोसै आरो जाहाथे अबावनि बेला भिडिअ'आलाय 10 मिनिट भिडिअ नायसै आरोना जाहाथे साबा थानायनि आरो लाइक हरबाय ओमफ्राय कमेन्ट हरलालै आं दे फानि ब्लगखौ नायगासिनो दं दा आइदिजों ओमफ्राय आइदि दंबा हर दङ अखाफोर अखाफोर आं मबाइला अफ जाना थादों आदसा मबाइल अफ जाना थादों आरोना नैबे बुस्थुखौ ना एदभार्टाइस जानायखौ स्किप खालामनो नाङा होनदोंना ओमफ्राय स्किप आङो गावनो हारसिं जालाय ओमफ्राय उनावसो मिनिट सेकेणड खारगोन आरोना स्किप जादों आरोना बेखौहाय स्किपखौ थुनो नाङा आरो आइदिया थायानो दा गावनो हारसिं जोबखायो नङा होमबा लोगोफोर मोनथाम जाबावो स्किपानो जोंहा माबाना र' हारसिं जागोन ना जाया नायनां एबार थुदो आरोना थुनांगौआसो माथो जोंहा माबानि फामि ब्लगनि आरोना ओमफ्राय जोंहा हलियादैनिखौ नायनांगौ हलिलायनो अखाफोरनि दं फामि ब्लकनि ओमफ्राय जोंहा वान्दानिबो दङ अखाफोर होनदों आरोना
अखाफोरा अख्राङाव आरोना गाबज्रिहरदों आरोना अबे अखाफोर होननानै। गथ'फोर मोसानाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों अन उइलियाम ब्रादार अन उइलियामनि थाखायबो थानो हागौ बियो र' नायनि अन गाबबायबो अन ओमफ्राय जेबो नङा वान्दा होनदों आरोना। ओमफ्राय हरदे होनदों आरोना ओमफ्राय वान्दा अन थेंकिउ उइलियाम अन ओमफ्राय मा ओंख्रि संखो आदा नै आलुसो हागासिनो दङ नै लोगोफोर। खोमसि न'खोरा मोदानलायनाय आलु हादों आरोना नै सिनायदों सिनायाखैथाय आलु हागासिनो। नैलै हिन्दी सं दामलायबाय ओमफ्राय जोंहा उइलियाम नाहरबाय आरोना मानो बिदि जादों। फामि ब्लक मा ओंख्रि संदों आदा होनदों ओमफ्राय उइलियाम नाहरबाय ओमफ्राय खैथासिम थायो बारा गोबाव थानाय नङा आरोना बारा गोबाव होनाय नंला आरोना लोगोफोर। नोंसोरखौ सापर्ट खालामखांबानो दोनगोन ओमफ्राय जोंहा माबा सफैदों रैसुमै सफैदों ओमफ्राय रैसुमैनि थाखाय आदि जानो हागौ ओमफ्राय जोंहा फामि अन थेंकिउ ओमफ्राय दाबो दानजायाखै दानजागासिनो दङ अवास जायाखै दाबो। फुल दानस जायाखै दाबो दान जागासिनो दं दा। आलुसो हादों आङो बाजै आलु मैगं हादों हेलौ हेलौ होनदों गुड मरनिं बाजै बरायबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बाजै। थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा फलदान जाबाय जोंहा नायसै सोर दंबावो। जोंहा मेरला दं आरोना आइडि मोननांगौआ। जोंहा अखाफोरनिखौ नायनि आरो दानिया जोंहा अखाफोरनियाव फैलायबाय अखाफोरनिया माथो फुल दंखायो। अखाफोरनाव दंखायो दानिया ओमफ्राय जोंहा वान्दानि थाखाय दंना गैया बेखौ नायबावसै चेक खालामसै अल खाजोब आरो ना। आयौ माला माला फैयोलै ओमफ्राय जोंहा मा होनोमोन फामि ब्लकफोरखौ नायाखैमोन नामा र' फामि ब्लकखौ नायाखै नामा बेबो अल दंखायो बिजों ओमफ्राय जोंहा सोर दंबावो जेमा ब्रादार सफैनो हादों थेंकिउ स' माच वेलकाम गुड मरनिं बरायबाय गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय माला माला लाङोब्रा लांखायोनायसो ओमफ्राय 6:30 हरदो वान्दा होनदों आरोना औ दे हरदो होदो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आदसा दहायनो होनबालाय ओमफ्राय फामि अन ओमफ्राय वान्दा अन फामि अन वान्दा फन हर हिर'नाव अरा अहाय दं होनदों आदसा हिर'आवहाय दंनो नोंनि आइदिजों कमेन्ट खालामना दोन आंनि आइडिजोंना सोरनिजोंब्रा आइदिजों कमेन्ट खालामथ'वाखै आं लोगोफोर दे जागोन होनबालाय खालामगोन आं र' होनदों आरोना जोंहा वान्दाया ओमफ्राय जोंहा अन उइलियाम ओमफ्राय उइलियाम आदा आइडि दंबा हर होनदों उइलियामनाव थागोन एबियाव थांबासो मोनो आरोना आइदिखौहाय मोनसे आंबो हरगोन होनदों आरो ना अन होनदों आर ना ओमफ्राय अखाफोर अन उइलियाम अन ओमफ्राय जोंहा वान्दा अन ओमफ्राय फामि अन जोंनाव लाइक दं 5 थेंकिउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय अन आइदि नांगौ खेला आइदियानो गोजामसो नालाय र' आं मोनसेजों नायबावनि मोनसेखौबो मोनजोबाखै दै ओमफ्राय फामि आब' मा खालामदों ओमफ्राय मा आंखौ नुवा नामा नुगासिनो दं ब्रादार नुगासिनो आंनाव गैया मोनसेल'खा फामि आदसा मोनसेल' खुलि मबाइला गंनै दंबा मोनथामसो खुलियो आरोना जोमाव मा होनदों जोमाव ब्रादारनावहाय आइदिया मेरला दं लोगोफोर जोमाखौ सापर्ट खालामबा रिटार्न मोनफिनजोबगोन आरोना एलबि आव थाहैनानै होयोबा बयबो सापर्ट मोनगोन जोमाव ब्रादारनाव बिराद आइदि दङ बयनोबो सापर्ट होयो बयखौबो सापर्ट खालामो आइदिखौ बिराद चेन्ज खालामो आरोना जेसेबां गोबाव थागोन जेसेबां आइदि मोनबाय थागोन जेसेबां गोबाव थागोन जेसेबां आइदि मोनबाय थागोन लोगोफोर जोमाव ब्रादारनियावहाय सोलाय होबाय थायो लोगोफोर
ओमफ्राय बिथांखौबो सापर्ट खालाम आंखौबो सापर्ट खालाम आरोना बयखौबो सापर्ट खालाम एलबियाव थांबा बयबो सापर्टखौ मोनलायखायो जोमाव होनोना अखाफोर आंबो ओरैसो गग्ला मा होनदों दंलाबायो फामि आब' आनसा ओरैसो वान्दा माला मा होनदों वान्दा माल गुन्दा ओरैसै जोंहा माल गुन्दा ओमफ्राय हामाखै बे होनदों आरोना हमाखै बे आथिया फनखौ हमाखै आरोना अन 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 ओमफ्राय अन अन फामि अन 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 अखाफोर अन अन आं आइदि हरनांगौ दै आइदि सेन्ज खालामना होनबालाय ओमफ्राय जोंहा जोमाव हाहा हामबाय ओमफ्राय अखाफोर अन ओमफ्राय हेल' आदा होनदों ना नै जोंहा पुर्निमा बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम बरायबाय गिबियावनो गुड मर्निं ओमफ्राय आंहा चेनेला गोदान जाबायलै लोगोफोर दे दिङा ब्लग नैबे चेनेला गोजामसो आरोना नोंथांखौ सापर्ट खालामनो थाखायसो होनाय जायो बेखौबो बेखौ खालामसिगोन आङो नांला डिलिट खालामाबाबो बे थागोन आरोना ओमफ्राय जि नामखौ सोलायागौ मानि बे चेनेलाहाय गोजामासो फैबाय थागोन आरो ना गोदाना फैनाय नङा ओंखायनो डिलिट खालामगोन आरोना लासैनो लोगोफोर हेल' आदा होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा आइदि हरनांगौ दं दै बाजै रैसुमिबो दङ हनै जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनदों ओइ जमावसिं मा खालामदों होनदों जोंहा वान्दायाबो ओमफ्राय जोंहा हेल' आदा होनदों नै आं साराय दोआव ओइ सोर सारादु जालायखोरा बाजै सोर मा जालायखो सारादुआवसो खामानि मावनोसै दे थांथ'नोसै नामा होनदों आयै बाजै सोर मा जालायखो आं गोजानाव थानानै जेबो मिथिलालै बाजै मा जालांखो गामिफ्राव बोरै बोरै जालांखो गामिफ्राव बोरै जालांखो बाजै माथो गयबो खामबाय गय खामनाया सोरनिमोनथाय एफा गुवार गया लस हमनो हायासै आं जायगाखौ बबे जायगायाव गय खामखो जोंहा ओमफ्राय जोंहा पुर्निमा आइदि साला आइदिखौ बोलो होआखै आं र' दे लोगोफोर सारादुआवसो दङ आंना गैयालै फाग्ला आंनाव आइदिया गैयानो हेलौ आदा होनफैदोंना आइडि मोनसिगोन नोंथाङा आंनिफ्राय वान पइन्ट फाइभ जानानै दं दे एबार सिक्स जासिगोन र' भिडिअ नायग्रोनांगौ भिडिअ नायसै गोलाव भिडिअ नायसै आरोना स्किप खालामा ना जेमाव ब्रादार स्किप खालामबा जाया आरोना स्किप खालामासै आं ओंखायनो एडभार्टाइस जादों आरोना बयबो मोनगोन आइदिखौहाय वा बे इमान गोबाव जाबावो स्किप अफलायबा जाबाय हारसिं जाखायो नै गोदानसो हगारदों बारा गोबाव जायाखै नामा बेलाय र' 6 देस ओमफ्राय भिडिअ गोदान लाबोआखै नामा बेलाय दान जागासिनो दं दै दान जाबाय गुसुंथार भिडिअआ थेंक इउ दान जाबाय दै ओमफ्राय दाना साब खालामसै अके अलाव थुनोसै बे होखायो दा लोगो मोनलायगोन ओमफ्राय जोंहा सोर दंबावोमोन जेमाव ब्रादारा गैयालै फाग्ला होनदों जोंहा पुर्निमानि दान जाबाय पुर्निमा आंनिया दिङा ब्लग गोदान चेनेल दं दे अननानै सापर्ट खालाम ओमफ्राय आंहा बे मबाइल गंसेयावनो दं नालाय ओंखायनो हायाखै वान्दा मा सोलादों मा सोलादों मोसौ बेदरजों खुमब्रा बरिया होमबालाय वान्दा न' खामफ्लं ओरैसो जाबाय नामा आं अन थेंक इउ अखाफोर अके पुर्निमा थुख्लाय होनदों जोंहा जेमाव ब्रादारखौ गामसा गानहोनदां जोंहा जेमावनि थाखाय बे दंना गैया नायनां अलखासो आरो माला मालाब्रा
जेमावनि थाखाय अनखा आरोना आयु सामब्राम मेगनाव हाबबायलै पुर्निमा थुख्लाय होनदों नामा आयदै सामब्राम मेगनाव हाबबाय थैबाय दाना लागाव सेस्लाय सामब्राम मेगनाव हाबना होदों मेगन खाथियाव लाना होबाय नालाय आइदि हरनांगौआव डिस्टार्बसो जादों ओमफ्राय जोंहा पुर्निमा थुख्लाय जानो नामा आंजों ओरैसै दं दे होनदों आरोना आदसा अके अके खामानि मावदों आदसा अके अके फामि ब्लगनि थाखाय थाबावगोन नामाथाय बियो जोंहा फामि नंगौना नांगौ नामा नामा मा होनदों फामि नोंना नामाल' फामि महरानो थाइजौ महरसो थाइजौ महरसो हेल' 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 गाइस आंखौ अननानै लोगो खालाम बयबो आरोना औ दे आदसा पुर्निमा आइदि माबा मोनाखै दख'ना मोनाखै आरो ना दख'ना गानहोबाय दे लोगो जालायदो आरो ना दख'ना गानहोबाय आरो ना ओमफ्राय जोंहा अन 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 दा अन अन ओमफ्राय हेलौ होनदों आदै हेलौ होनदों आरोना अके नै आदै दे जोंहा लोगो खालामलायदो गोदान गोदान दं आरोना कमेन्ट गावसोलाय आरोना सान्दुंआ खोरखिजों जा गाज्रि मोनामफैखायो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों आरैसो मोनाव होनदोंना आदै होनदों आदै लाइक दन थेंक इउ स' माच दे लाइक होदो आरोना बयबो लाइक होहरनानै ओमफ्राय आदै लाइक दन थेंक इउ ब्र मा खबर नै थेंक इउ सुमित ब्रादार थेंक इउ वेलकाम गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय जों वान्डाफुल गेमिं ओमफ्राय ओइ लाइक दन थेंक इउ ओमफ्राय आरति मा खालामदों आदै अ नै ओंख्रि संनो नागिरदों सामब्राम हागासिनो दं आरोना आइदि आइदि ओमफ्राय अन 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 सुमित अन आइदि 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 जोंहा पुर्निमाखौ बिजों नायाखै आरोना आदसा दानिसो नायखांबाय पुर्निमाखौ आं बिजों ओमफ्राय जोंहा अवान दायालाय बिजों दंना गैया नायनो गोदानबा माथो अबाव दंखाजोब्रा बोरै जालांखो माला माला फैयो सुमित ब्रादारा बिजों दंना गैया नायनां आदसा सुमित ब्रादार नोंथांनि थाखाय आइडि दं आरोना बिजों दङ एखमबा हरनो हायो एखमबा हरनो हास्लाबा जायो आरोना ओमफ्राय आयु बिदिनो 15 मिनिट 10 मिनिट गाहाम दंखायो मा ओरैबो एडभार्टाइससो जाबावबाय बेखौ आङो दोनबाय आरोना ओमफ्राय जोंहा गाबबाय आरोना आय सुमितआ गाबफैबायसो आदैया मा होनदों मा खालामदों आदै होनदों आरोना ओमफ्राय अन गाबबाय आरोना वान्दा अन थेंक इउ अन माइन आरति माइन अन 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 ओमफ्राय वान्दा अन सामब्राम हानोसै आलौ गाबाय माबानानै संख्रि जानानै आलौगाबाय लोगोफोर माने बानलु गुन्द्रि हाबदोंबा बा मेगनाव माबा बानलु गुन्द्राफोर नांनानै आलौदोंबा संख्रि बा सिनि जाबानो थाब आलौ गायो आरोना लोगोफोर आंबो गोदानसो लोगो खालामलायदो दे बयबो औ लोगो खालामलायदो आरोना जोंहा स्किपसो जाबावबाय हनै स्किप खालामथ'ला आरोना भिडिअखौ नायाबा स्किप खालामथ'आ आरोना जोंहा पुर्निमा बसुमतारियाबो गोदान लोगो खालामलायदो आरोना बेहाबो चेनेल गोदाननो बयबो लोगो खालामलायदो बयनोबो ब्लु होखादों आरो जोंहा सुमित ब्रादार दे जोंहा बयखौबो लोगो खालामदो आरोना बयबो बेयाव गोदानसो जानो हागौ जोंहा साब्रै साबासोआ गोदान जागोन नामा साब्रै साबासोआ गोदान जागोन लोगोफोर बेवहाय जोंहा नै पुर्निमायाबो गोदानसो आरोना चेनेला पुर्निमा लोगो जादो दे आंजोंबो औ लोगो जालायदो लोगोफोर खोनाजोबखाबाय जानो हागौ लोगो खालामलायदो आरोना आंहाबो दिङा ब्लगआ दा नोंसोरनाव जायफोरनाव थाङो गोदानसो आरोना जाय दिङा ब्लगजों थांदों बे चेनेला गोदानसो दिनैजों सानथाम जागोन आरोना बियो ओमफ्राय गेमिं ब्र मा खबर होनदों आरोना दान जागासिनो दं दै
on थेंक इउ सो माच ओमफ्राय आं ओंखारथ'नोसै दे आदा आदसा अके दे ओमफ्राय लाइक होखाबायमोन ना लोगो नोंथाङा ना जोंहा फामि ब्लग लाइक होखाबायमोन ना ओमफ्राय र' नोंनि थाखाय आइडि दङ खोमा नायबावनि दा नायगोन आरो ना जिखुनु दे जेबो नङा दे ओंखारदो ओंखारलांदो दे बाय बाय जोंहा मा होनदों फामि सना दानो थांबाय नामा नोंलाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा केके सफैनो हादों थेंक इउ स' माच वेलकाम गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय हेल' ब्र होनदों आदसा दे लोगो जालायदो जोंहा नै पुर्निमाया चेनेल गोदाननो पुर्निमायाबो चेनेल गोदानसो आरोना लोगो खालामलायदो आरोना ब्लु होबाय केके ब्र ओमफ्राय जोंहा लोगो खालामलायदो केके ब्र'नि थाखाय आइडि थागोन आंनावहाय होनदों आरोना लोगोफोर आंनाबो दिङा ब्लगा गोदानसो दै लोगोफोर बांसिन मानसियानो गोजाम होननानै सापर्ट खालामाखै आरोना बे नामजों खुलिबाय नालाय बांसिन मानसियानो आंखौहाय सापर्ट खालामनाय जायासै आरोना मानोना गोजाम चेनेलनि मुंजोंनो चेनेलखौ खुलिनाय जादों नालाय बेखायनो आंखौहाय सापर्ट खालामाखै आरोना लोगोफोर दा बांसिन मानसियानो मिथियाखै माथो दंखायो होननानैसो सापर्ट खालामाखै आरोना बियो गोदोनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो पुराना लोगोखा होननानै सापर्ट खालामाखै आरोना बे नामजोंनो खुलिफिनदों आं नोंथांमोनखौहाय सापर्ट बिबाय थाखादों आरोना एलबियाव थाङै थाङै रावबो मिथियाखै आरोना ओमफ्राय दा बेखौनो एलबिजों फोरमायहरबाय आरोना गोदान चेनेल खुलिदों दिनैजों सानथाम जासिगोन आरोना आंनि चेनेला दिङा ब्लगा आरोना नैबे दा एलबि होनाया नङा दै बेखौबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय एलबि होनाय जायो लोगोफोर जायफोरा सापर्ट मोनाखै गोदानफोर दंब्ला आंनावहाय फैनो हागोन आइडि 6था दं आरोना 6थाखौ मोनजोबगोन आरोना बयबो स' लोगोफोर दान जाबाय आरोना जोंहा सुमित ब्रादारनि दान जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोर दङ जोंहा हेल' होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा पुर्निमा शेख दान दोङ ना पुर्निमा दान ओमफ्राय जोंहा मा होनदों दे लोगो जानोसै आं हरगासिनो र' औ दे हरदो आरोना ओमफ्राय जोंहा लोगो जालायदो कमेन्ट नायना हरफिनबानो जाबाय औ कमेन्ट नायना हरफिनबानो जाबाय जोंहा फार्मि ब्लग नोंहाथ' गोदानसो नालाय दे लोगो खालामलायदो जोंहा हनै केके मोनहाबो गोदान आंनाबो दिङा ब्लगआ गोदान सानथामल' जादों आरोना लोगोफोर बांसिन मानसियानो मिथियाखै गोजाम चेनेलनि मुंजों खुलिबाय नालाय ओमफ्राय आर'थि मा होनदों पुर्निमा मा होनदों आर'थि माइनाव लोगो खालामबाय आंखौबो खालामदो होनदों आरोना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फिलिप्स आदा सफैनो हादों थेंक इउ स' माच गुड मर्निं फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दिङा ब्र खुलुमबाय थेंक इउ खुलुमबाय वेलकाम गुड मर्निं ओमफ्राय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय लाइक दं थेंक इउ ओमफ्राय जोंहा पुर्निमानि थाखाय बियो मा जानानै दं नायनां दानिसो नायखांबाय ओमफ्राय जोंहा केके ब्र नोंहा आंनाव आइडि मेरला मोनगोन आरोना अमा बेदर जादोंबा बरियालै आंहासो जानो लुबैलायबायब्रा नायनानै आंहा मोनजाथाराखै आंहासो नायनानै जानो लुबैसिगोनलाय दाना थोस बोरै जाबावगोन आङो डान्स खालामग्रोनोसै आरोना बेखौहाय डान्स खालामनानैसो साब खालामगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा केके ब्र'नि थाखाय 6था आइडि थागोन आंनाव दै केके बर' नोंना 6था नैबे चेनेलजों दंखायोबाथ' 6था जानाय नङा मोनबा जागोन आरोना डान्स खालामगासिनो दङ दे केके ब्र नोंनि थाखाय जानो हागौ ब्रादारा दिनैसो आंनि एलबियाव फार्स्ट टाइम फैदों नङा होमबा ओमफ्राय फार्स्ट टाइम मैयासो लोगो मोननाय बायदि मोनदां थावखौ जा बुरजा होफ्लांबायलै लागाव रानाबा ओरैसो
थावखौनो जा बुरजा खालामबाय आङो हारसिं मानसि जानायावनो ओमफ्राय लाइक डन आं बारा थायादै डिउटि थांनांसिगौ आदसा डिउटि दंना ब्रादार आंहा फिलिप ब्रादार नोंथांखौ लोगो हमनांगौ दंलै आंहा नोंथांनि थाखाय नोंथाङा आंनि थाखाय बिराद इमारजेन्सि जानानै दङ नोंथांखौ लोगो हमनांगौ दङ आंहा ओमफ्राय आंहा बे चेनेल गोदानखौ बोरै खालामनांगौ बेनि थाखाय आरोना बागै नोंथांखौ लोगो हमनानै खालामगोन आं मबाइलनि बागै आं बांसिनानो मिथिया नैबे चेनेल गोदानखौ अन जाबाय जोंहा साब खालामसै आरोना अराव थुनसै आरोना नोंथांखौ केके ब्र' अल जाबाय आरोना जोंहा दान जाबाय आरोना लोगो खालामबाय ओमफ्राय जोंहा बे फिलिप ब्रादारखौ फिलिप ब्रादार ब्लु होआखै आं नोंखौ जोंहा र' माबायाहाय गोदानसो आरोना आयो दिलिट जाफिनदों नामा फिलिप्स ब्रादार जोंहा बे पुर्निमाया गोदानसोनो चेनेला अननानै बेखौबो सापर्ट खालामदो ओमफ्राय फिलिप्स ब्रादार प्लिज जोंहा बै पुर्निमायाबो कमेन्ट खालामनानै गारबोदो आरोना जोंहा फिलिप्स ब्रादारनो अके लोगोफोर ओमफ्राय जोंहा केके ब्र थेंकिउ होनदों ओमफ्राय जोंहा पुर्निमा अके होनदों आरोना पुर्निमा आंबो खालामबाय होनदों आरोना जोंहा ओमफ्राय आरति माइनाव दान जाबाय दे होनदों आरोना दे ओमफ्राय लाइक दन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा केके ब्र चेनेलनि कमेन्टआनो गैया माथो होनदों कमेन्टआनो गैया दे कमेन्ट हरनाय एखमबा स' जायाना थाबनो ओमफ्राय जोंहा आरति पुर्निमा आंबो खालामबाय होनदों थेंकिउ मा केके ब्र थेंकिउ होनदों ओमफ्राय कल खालाम ब्रा होनदों ब्रादार नोंनि नाम्बारा आंनाव गैया होनदांलै आं मिथिला आरोना जिखुनु नोंनि नाम्बारखौ गोसोआव गैला आङो अबाव खालामनांगौ नाम्बार गैया आरोना एनटि ब्रादारनि दङ आदसा खमायदों आंलाय फिलिप्स ब्रादार आइडि मोनबाय आरोना जोंहा भिडिअ'आ बेसे गोलाव जागोन भिडिअ'आ जा गोलाव गोलावलै मैयाना बिराद बरिया फिलिप्स ब्रादारनिया मैया नायनाय भिडिअ'आ बोरैबो थाखो 37 मिनिटनि बारासो दंबावो माथो आयु भिडिअ'आ जा गोलाव गोलावखालै थावा जा गुदुं जाबायलै बाब बागदावलायसिगोनसो फ्लाम होलायनानै लागाव थावा जा गुदुं जाबायलै आंना मबाइलफ्रासो रेजेटला जोबसिगोन बे अवान रान जाबाय जोंहा फिलिप्स ब्रादारनि अवान रान जाबाय खालाम ओमफ्राय जोंहा सोर दंबावो ओमफ्राय जोंहा फिलिप्स आदा फिलिप्स आदा मा खबर होनदों अके पुर्निमा होनदों ओमफ्राय हलि आदै सफैनो हादों थेंक इउ स' माच फर एभार वेलकाम गुड मर्निं नैबे गोदान फुंबिलियावहाय आंनि फेस्लायाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा हरबायथ' नुजायाखै बे औ माने कमेन्टआ थाब स' जायाना 1 मिनिटनि उनावसो स' जायो 2 मिनिट गामनि उनावसो स' जायो आरोना कमेन्टआ थाब जाहैखाया ओमफ्राय मोजां नोंसा फिलिप्स ब्रादार आदसा मोजां आरोना ओमफ्राय निउ फ्रेन्ड काम बेक टु बेक अके हलि आदै जोंहा बै पुर्निमायाहाय गोदान चेनेलनो बेखौबो आरोना पुर्निमाया गोदानसो दिनैनिफ्राय गोदान जागोन बयजोंबो ओमफ्राय दिङा ब्र आं बिजि दं दै आदसा अके ओमफ्राय जोंहा हलि अके होनदों ओमफ्राय आरथि हा होनबाय ओमफ्राय फार्स्ट भिडिअ'आव नाय आरथि कमेन्टआव सम मोनसे नुवा होनदों औ ओमफ्राय हलि मलि गाइस मा खबर ओरैसै हलिया नै फैगासिनो नङा नों जेबो दा खालामथ' अके दे जेबो खालामथ'ला आरो होनबालाय आं दिलिटसो खालामसैमोन दे होमबा खालामथ'ला 100,000 खालामग्रो अके दे होमबा दे होमबालाय सापर्ट खालामलायदो बयबो आइडिखौ लानांसिगोन होनबालाय आङो 1K जानो बाब सम नांगोनलै आंनो
दा नैबे फिसलाइस समाव होबाय थाबासो 1K खौ जागोन बायदि मोनदां। दे होमबा आङो नेनानै थासिगोन आरोना ब्रादार। ओमफ्राय अके खबर होनदों आदसा मोजांनो। अके के ब्र' होनदों आरोना नों गोसो बायदि भिडिअ'ल' हगारबाय थाथ'। अके होनबा ओमफ्राय थामनेलबो होनो हाया दै आङो थामनेलबो बानायनो हाथ'ला आरो ना मोननै जाबाय नालाय बे मोनसेयावनो। गिबियाव मोजां मोनना नों बेलेग कमेन्टखौ लाइक मा होनदों नों गोसो बायदि भिडिअ'ल' हगारबाय थाथ'। नों बेलेग चेनेलखौ ला मानो सिन्था खालामदों बेलेग चेनेलखौलाय मानो सिन्था खालामदों होननानै आङो माने 4.5 बोसोर जानायखाय बेखौ मन' जाहोनो हानाय नंला आरोना। जानाय नंला आरोना बे चेनेला बिराद गोबाव चेनेल जाबाय बियो मबाइलाबो गैला ओमफ्राय आइदिफ्रा गोसोआवबो गैजोबला खोमा आङो बेफोरखौनो आरोना जिखुनु गोसोआव गैला आरोना बिदिनो खुलिफिनबाय आरोना आङो बे चेनेलजों बे नामजोंनो। जोंहा मा होनदों हाब खोनायासै जोंहा जोंहा आर'ज माइनाव मा होनदों हाहा होनबाय आरोना ओमफ्राय जे होनदों आरोना ओमफ्राय मानि चेनेलखौनो फेदेरग्रो होनदों बेखौनो फेदेरग्रो होनदों आरोना माने जागोन ना जाला आसा गैलालै ब्रादार आं बेखौहाय बिराद गोबाव जाबाय अनसायजायाखै आरोना बयनिबो भिउसआबो बारा फैया 100नि बारा फैखाया आरोना बांसिनानो ओमफ्राय कन्टेन्टबो लाबोनो हाखायाखै आरोना ओमफ्राय हाब उखुन्दै आलौबायलै ओमफ्राय जोंहा मा होनदों मन' जाहोग्रो मनि जाहोग्रो बेखौ मन' जाहोनो हानांगौआ बहुद मुस्किल दंलै दासो 200 जादों 200 जादों आरोना बोसोरसेयावनो मन' खालामनांगौ बेखौ हाला आरोना 4 बोसोर जाखाबाय जिखुनु ओमफ्राय मा होनदों पुर्निमा साब खालामबाय हरफिनदो होन्दों आरोना पुर्निमाया कमेन्ट हरासै आरोना साब खालामगासिनो दं नामाथाय आयु बोरै जाखो संख्रि नामा मोखां सुनांबायसैलै ओमफ्राय मा होनदों नोंसोर बांद्राय आइडि लायोना बेखायनो जलदि साबसक्राइब बाराया होनदों आङो माने आं बारा गोबाव जाखायाखै ब्रादार नैबे सेनेलजोंहाय गिदिंनाया आरोना मास मोनथाम जादों बाराबो लानाय जाखायाखै
गैखायामोन आंना सिगां समाव 4 बोसोरनि उनावबाबो आंना साबानो 400ल'खामोन 4 बोसोर जानानैब्लाबो आरोना ओमफ्राय भिडिअ लाबोबाय थाबाबो साबानो बारायखायाखैमोन ओमफ्राय नायनायालाय बिदिनो 2K गाहामसिम थांबायमोन आरोना भिउसआ ओमफ्राय बेयावबो जायाखै आरोना माखासे भिडिअफ्रा 2K थांबाय आरोना ओमफ्राय साब खालामजायाखै आरोना अब्लाबो ओमफ्राय जोंहा आइदिजों गेलेनाङा आइदिजों बारा गेलेखानाङा आरोना आइदिजा माने भिउस जाखाया आरो मन'बो जाखाया आरोना आइदिजों माने समायना नुनायनि थाखाय साबाल' बारायगोन आरो लोगोसे लांफानांगौ जायो आरोना ओमफ्राय समायना नुनायनि थाखाय ओमफ्राय बेबो आइदिया जायनावहाय आइदिया खुलिदों मास मोननै थानांगौ दान मोननै थाथारनांगौ आरोना दान मोननै थायाबा आरो बियो आनजाफिननो हागौ आरोना सानब्रै सानबानि उनाव बेखौ दिलेट खालामनानै खुलिफिनबा बे आइडिजों साब खालामनाया थालाया आरोना बे जाखाला आरोना बेयो गोमालांफिनो आनजाफिनो आरोना बेनो लोगोफोर ओमफ्राय जोंहा आंबो खामबाय आदा थेंकिउ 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 ओमफ्राय होमबालाय नों गोदानखौ गोसो होदो औ बेखौनो सिन्था खालामदों आं बेखौ डाइरेक्ट डिलिट खालामनांसिगोन आरोना गोदानजोंहाय मन'जा खालामनांसिगोन आङो बेखौनो नाजासिगोन आरोना प्लिस ब्रादार थेंकिउ ओमफ्राय आरोखि अनलाइन ओमफ्राय थेंकिउ ओमफ्राय जोंहा नाथाय आइडिजों साब दाला बयजोंबो मेन चेनेलजों साब ला औ औ राइट आं ओंखायनो बयजोंबो जे थांबाथाय बैनि जायखौ लोगो मोनदों बेनाव कमेन्ट गारबोगोन आरोना ओमफ्राय रिटार्न हरफिनलायबानो जाबाय बयबो ओमफ्राय आइदिजों साब दाला मालायबाबो होनदों औ लानाथ' हरखायो आरो थांबानो हरखायो बिबाबो हरखायो बियाबाबो हरखायो आरोना ओंख्रिखौ नायलाय आं माबायदि संनो लोगोफोर ओंख्रिखौ देखायनि संनाया आं रोंगोना रोङा संनो नायलाय नै ओंख्रिया आरोना ओंख्रि संदों आरोना आङो है साराया गिदुं बावसो थावा बांद्रायथारदोंलै लोगोफोर बा जा बांद्राय खादों थावानो गोथाव जासिगोन बायदि नुबायलां एखेबारे आलुल' आरोना मटरखौ होलालै आं मटर बारा जानो सुखुवा सवाबिनबो दङ हैद सारायाबो गिदिंबाय थायोब्रा दसे खोबनोसै आरोना ओमफ्राय जोंहा होनदों आरोना ओमफ्राय होनदों नाम होनदों ओमफ्राय हरबानो लानाङा आइदिफोरखौ आदसा भिउस जाखाया आरोना हरबानो लायोब्लाबो होमबालाय एलबियाव गिदिङाबाबो जायो बिदिसो जाहैबाय खिन्थु वास टाइम बारायनो थाखाय गिदिंनांगौ जायो आरोना सापर्ट मोननो थाखाय जोंहा पुर्निमाया गोजौआव थाफैबायलै आंनावहाय माबायाव नैबेयावहाय गोजौआव थाफैबाय आरोना ओइलाय लाइनाव दंफैयो ओमफ्राय आइडि सेन्ज खालामबा मोनजोबगोन जोंहा रावबो गैथ'लाबा आइडिखौ चेन्ज खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय अन थेंकिउ गोदानखौ खुलिनोसै आं उइलियाम ब्रादार बेखौहाय दोनथारनोसै आरोना मानोना बेखौहाय आङो एसे साबजानाय मोनासै आङो फैसाबो खामायनो हानाय नंखाया बेजों जेबो लाब गैखाया आरोना कन्टेन्ट नंजोबखाया कन्टेन्टसबो लाबो टाइम पासल' आरोना नोंथांमोनजोंहाय बिदिल' जाबाय आरोना ओमफ्राय एल बि आव थांबाबो मेन चेनेलखौल' साब बिबानो जाबाय अके माने लोगो मोनलायखायो आरोना बयबो बांसिन मानसियानो मेनजोंसो बेरायखायो नालाय साहा लानो थाखाय मेनजों लोगो मोनलायनो थाखाय बेरायखायो नालाय बेखायनो लायो आरोना ओमफ्राय जोंहा आइदि हरबावदो ब्र' अके होलांनो नागिरदों आरोना नै सासे मानसि होनानै दं थाथ'लालै आंनो होदोंबा
जोंहा केके ब्र आरोना बाय बाय आदै खारबाय आं अके अके आदै थेंकिउ दे थेंकिउ आदै नोंहा बेस्थ' थाखायो गारिबो सालायनायबो खोनायो आं एखमबा सोरखौबा 93 दङ आरोना 94 जासिगोन 494 जासिगोन अमा बेदरखौ आंसो जानो लुबैबायलै ब्रादार नोंनिखौ आंहा रसा नांथारनाय बेलेगाव थानानै बिराद रसा नांनाय आरोना माथो संसो दंलै हाब संसो होफादों माथो नोंथाङाबो मोनसे लोगोफोर आंना ओमफ्राय जोंहा मा होनदों होनदों आरोना लाइक हरना दोन नोंनि गोदान चेनेलखौ ब्रादार लिंक हरना दोन आदसा नैबे बेयावनो लिंक होनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेयावहाय लिंकआ जाया आरोना ओमफ्राय जै लिंक होबाय डाइरेक्ट बेयावनो माबागोन आरोना मा होनगोन माथो स्टपसो जागोन आरोना फेसबुक सिमा बे मबाइलावनो दं नालाय जोंहा दान जाबाय आरोना जोंहा केके बर'नि दान जाबाय लाइक हरबाय आरोना ओमफ्राय साब खालामसै जाबाय आरोना केके बर' नोंनि थाखाय दान्स जाबाय ओमफ्राय जोंहा फिलिस आदाखौजों नायनि भिडिअखौ आदसा जाबावाखै बिजों फिलिस ब्रादारनिखौ नायनोसै भिडिअखौ ओमफ्राय आंनि वाट्सआप नाम्बार गैयालै ब्रादार दे लानो हागोन नाम्बारखौ लालाय दे आंनिखौ ब्रादार हरना दोन दे लालाय दे आं खोन्थानि दे बुंलाय दे आंनि नाम्बारखौ बेयावनो खोन्थानोसै आरोना ना खोन्थाजायो ना खोन्थाजाया खोन्थाजायोना खोन्थाजाया ना कमेन्ट खालामनांगौ स्क्रिनसट खालामना लादो आरोना होमबा कमेन्ट खालामसै कमेन्टआव हरसै आरोना होमब्ला कमेन्टआव हरसै आरोना जाहा थाहा होजाया औ होजाया आरोना आं हरनि आरो दा ओमफ्राय लोगोफ्रा गासिबो बेवहाय मोजां जोबखाजोब आरोना दंनाय मानि बेवहाय बे गिटारा आंनि दे आइडि आंनि बे गिटारा बे गिटारजों हरसै आं दान जाबाय आरोना ब्रादार होमबालाय दे लादो नै जालायबाय दा दासो सफैदों थेंक इउ स' माच एस एम बड' बाजै थेंक इउ स' माच वेलकाम गुड मर्निं बरायबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय गिबियावनो ओमफ्राय आं फन नाम्बारखौ हरसै आरो दे जोंहा लाबाय दा आदा लालाय दे डाबल नाइन
लाजोब्बाय दाना आदा जाबाय अके जाबाय दे ओमफ्राय जोंहा दे जाबाय आदसा अके नै आंहा दासो फिलिपसना आदसा अके अके हिन्दी सं दामबायलै जालालै सेस हिन्दी सं दामबाय जालासै आयो आंहाबो नैबे लोगोफोर आंनि नैबे मा होनो गोदान चेनेलजोंहाय आंहाबो एबि होनो हानायनि केपासिटि सफैबाय लाइक साबा 60 जाबाय जानो हागौ खोमा ना लोगोफोर नोंथांमोना नायखाबाय जानो हागौ र' आं नायनोब्ला दे 60 जाबाय आरो ना आंबो बिजों लाइभ भिडिअ होनोसै आरोना लोगोफोर गोदान चेनेलजों लाइभ भिडिअ होनो सानबाय आरो ना आंबो र' नोंथांमोननि हरनायावहाय आंबो दिनै एसे माने एलबिनि होनो हानायनि माबाखौ केपासिटिखौ सफैनो हाबाय बिसिम सफैनो हाबाय नोंथांमोननि अननायाव स' थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननि हेफाजाब मोननानै दिनै 50 बारबाय आरोना स' थेंकिउ वेलकाम सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय आरो ना ओमफ्राय सना होनदों र' आंनिखौ नायनि आरो ना आंनि दंखायो बेसेबां थांखो नायो आरोना 60 जाबाय आरो ना ओमफ्राय दिनै रावबो खालामाखै 60 जाबाय आरो ना मैयानिफ्राय 60 जाफैबाय आरोना आंना ओमफ्राय जोंहा मा होनदों दे जाबाय नै आंहा दासो फिलिपसना एस एम सना आंहा डिउटि थांनोसै दै थाथ'दो होनदों आदसा दे होनबालाय बयखौबो बाय बाय लानोसै आरो ना स' थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लास्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि फुंबिलिनि एलबि फेस्लास्टखौ बे समाव लाखिनो सानबाय लोगोफोर स' थेंकिउ गोरबोनिफ्राय थोजासे साबायखर होफैनो हानायनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो स' थेंकिउ बयनिसिमबो जय बर हारि जय बाय बाय